Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो बरायनाय जाबाय। दिनैहाय आङो खेनाय सिनजानो नागिरदों। खेनाया बहुत गोलाव गरमाव थानो सुखुथारला आङो बिराद गोलाव जाबाय खेनाया। ओंखायनो आं नापितनाव फैदों आरोना खेनाय सिननो थाखाय। ओमफ्राय दायो सासे मानसि सिनजागासिनो बेनि सेकेन्डआव आं जागोन आरोना। ओमफ्राय दायो नायलांबाय थादो गाइस। आं एसां हाइ फाइ दखानाव सिनजायाखै आरोना, एसे एक्सपिरियेन्स गोनां एसे बैसो जानाय मानसिनाव सिनजादों। माने बहुत एक्सपिरियेन्स दङ, बे बहुत गोदोनि आरोना, जों उन्दैनिफ्रायनो बिदिनो सिनजायोमोन। ओमफ्राय ओंखायनो बिदिनो सिनजानो फैदों आङो। एसे बेलेग दामि दामिबो जलफोर दंसै खेनाय सिनग्रा न'फोराव, होमबा बिसोरनाव थाखाय आं बारा गाहाम मोना, बिसोरनाव रोंनो होनो मोना। ओंखायनो बिनियाव फैदों आरोना, बे बोरायनियाव आरोना, बहुत एक्सपिरियेन्स गोनां मानसिनाव आरोना। गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो।